हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव खुलुमनाय बा बरायनाय थालायबाय आरोना बिपिएफ जयनिं प्रग्राम लोगोफोर मानो होनना बुङोब्ला मालबिथा बागमारायाव आरोना जयनिं प्रग्राम जादों जोबोद लोब लोब मानसि नायलांबानो जाबाय भिडिअखौहाय जोबजासिम नाय निबिकाल बसुमतारी मन्जिका नार्जारी मन्जिका जिमिथि मुसाहारी ईश्वरी प्रसाद अधिकारी शांतिमाया छेत्री समजना गोले सुरेंद्र गोले बाबुई शांतिमाया गोले धन माया गोले वीर बहादुर सामंत इला स्वर्णमाया राय कमला गोले अनिमा बसुमतारी प्रणिता नार्जारी मालश्री मोसाहारी केशव उराव रानुका देवी मोगिता सुनार जय BPF